बड'लेण्ड महोत्सवआ मोनसे जाफुंसार महोत्सव जाबाय। दिनै बर' थुनलाइनि गोथार सान 14 नभेम्बर बे सानखौबो जों दिल्लीयावनो फालिनो ओंखारदों आरो दा मोनसे हारिमुआरि आनजाद सुरनायनि गेजेरजों दिल्ली आरो देश बिदेशनो जों दिन्थिनो नागिरदों बेसेबां समायना रमायना जोंनि हारिमु। दा बड'लेण्ड ओनसोलाव दा गोजोन फैदों। दा बिनि सेंग्रा सिख्लाफ्रा दिल्ली आरो दिसपुरनिफ्रायल' माबा मोनसे लानांगौ बाहाय गैलिया। दा साननायफ्रा सोलायबाय। जों देशनि थाखाय माबाफोर कन्ट्रिबिउसन होनो हायो नामा? जोंनिफ्रायबो देशनि डेभेलपमेन्टनि थाखाय माबा कन्ट्रिबिउसन फैयो नामा? बिनि थाखाय सानग्रा मानसिफोरबो ओंखारबाय। दा बेयो मोनसे देशनि थाखायनो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। मैया प्रधानमन्त्री नरेन्द्र मदिया फैनानै जोबोद मोनसे आबेगिक मोनसे परिबेस बे मोनफैदों आरो बुंदों मा जोंनि जौगानायाव जेब्लायबो जोंजों दङ आरो खुनु खारनाव जोंखौ गाहायाव बा उनाव गालांनाय नङा। बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आसामनि मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बेबो अनलाइनाव थानानै खोनासंदों आरो दिनै प्रमद बर' बिथांनि मददावनो दिनै बे महोत्सवआ जाफुंबाय आरो दा बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा दिल्ली बे मोनब्रै आफादनि नाजानायाव बे महोत्सवआ जाफुंसारलांबाय। गासै बिश्वआ दिनै नुबाय जे मैया नरेन्द्र मदिया जि स्पिच होदों बेखौ गावनि जे एक्स हेन्डेलाव बियो टुइट खालामनानै होदोंमोन। बे एक्स हेन्डेला दिनै फुङाव नायोबा प्राय 10 लाख भिउ थांबाय। 10 लाख माने बेवहाय 2-3 लाखसो माने बाहेरा गुबुन हादरनिबो भिउवार्सफोर दङ आरो बिदिनो बे मिनिट बाय मिनिट टुइट खालामदों। बेवहाय 6थासो टुइटआव मोनफ्रोमबो टुइटआव 6 लाख 3 लाख बेबायदि भिउ दं। थारमाने दासिमाव नरेन्द्र मदिनि एकाउन्टआवनो प्राय 20 लाखसो भिउ थांदों। 20 लाखआव 5 लाखसोआनो बाहेरा देशनि जानो हागौ। बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो जोंनि सोमोन्दै गासै पृथिबियानो दिनै मिथिजोबदों। अब्लाबो जों नुबाय दिनै आसामफ्राव माने बर'नि जे राव बे राव थुनलाइखौ गादबनो थाखाय बबेबा मोनसे माबा सम बेबायदि बेखौ जों रायलायनो नांला। सोरबा नाजानो हायो, नाजानाया थाबाय थानोबो हागौ, खिन्थु रावबो गादबनो हाया। सोरनिबा खैसार सानाय बा जोङो थैगोन नामा, जोंहा खैफोद दंबावो नामा, बेबायदि साननायफोरखौ लानानै गोसोखौ दुरबल खालामनाङा। दावगानो लुबैनाय हारिया नेक्स्ट डेस्टिनेसनखौ नाहरनांगौ, गारबोनाय डेस्टिनेसनखौ नायहरनो नाङा। थ' जों दा नेक्स्ट डेस्टिनेसनखौ नायनांगौ, नेक्स्टनि उनाव नेक्स्ट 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 नेक्स्ट। हेलो फेमस हेलो नैबेखौ बारा बे साबाखौ बारा बारजोब्बाय नै 20 जन आरो 20 जन बाबो जानाय नङा। ओरै उनाव साइडआव थाथ'। আৰু যদি সম্ভৱ হয় মই ডিচেম্বৰৰ পৰাই কিছু কথা জানিবলৈ Oh,